गोबावजों खनसे बिदि साबा मोजां मोनलायलायो। I'm just joking, आं साखायो। तो हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायबावहरनाय जाहैबाय। तो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। तो आंना दिनै टाउनाव मोननैसो खामानि दं आरो आं बेयावनो थांनो नागिरदों। ओमफ्राय जोंना नैबे पुमा ब्रेन्ड फैबाय आरो टाउनाव। सिगां बिदि पार्सनेल ब्रेन्ड माबा दखान गैयामोन बिदि। बावाखै बे खुलिनाया साननैसोल' जादों। मबाइल टेम्पार होनांगौ आंना, ओमफ्राय गारिबो सुनांगौ, गारियाबो मैला जाना दङ। तो आं गोदो फरायना थांनाय कलेजाव आं हाबहैनो नागिरदों आरो माने दिनै फ्रेसार दं बिसिना बे कलेजना। आं फार्स्ट इयार सेकेन्ड इयारखौ बेयावनो फरायनानै थांदोंमोन आरो माने बेयाव सेकेन्ड इयारसिमल' दं आरो आर्ट्सआ। आं आर्ट्ससो लादोंमोन नालाय, ओमफ्राय कमार्सआ दंजोबो, एम कम बि कम दंजोबो बेयाव। 2 इयार्स बेयावनो फरायना थांदों आङो। बेयावबो माखासे मेम'रि दं। फार्स्ट इयारनि फार्स्ट क्लासावनो ब्रेन्सआव गाखोना थानानै रल नाम्बार लांफैजालायनायनि मेम'रि दं जोंहाबो प्रिन्सिपालजों। बिदि जागोन ना मिथियाखैमोन आरो ओरैनो दसे जों क्लास गैयैखाय ब्रेन्सआव गाखोनानै थाथ'दोंमोन आरो जिरायनानै। ओमफ्राय प्रिन्सिपाला फैबाय, रल नाम्बार लाना थांबाय जोंनिखौ। नैबेनो कलेजा। ओमफ्राय नैबाव गारि पार्किं दं, माने जेबो गैया दा। जों ओरैनो फटक सटक मोननैसो खेबना थांसै। मोनायावसो जाखायो नालाय प्रग्रामा, दा जेबो गैया। बेनोमोन नै अडिट'रियामा नैबेनो। ओमफ्राय जों नैबाव क्लास लायोमोन आरो नैबावबो रुमा। मेन गेटआ नैबेनोमोन। ओमफ्राय एकाडेमि ब्लकआ हनै बैनो बिल्डिं माबाया आरो अफिसा बेनोमोन। ओमफ्राय ओरै गार्डेन सार्डेन दंजोबो। थ' बे लोगोफ्रा बिसोरमोन आरो आंनि कलेजनि लोगोफ्रा। नै बेबो हाय होन हाय गाइस। ओमफ्राय नै कमार्स कलेज बाखि फिल्डआ नैबेनोमोन आरो जोंना नै बेनोमोन। ओमफ्राय स्पर्ट्सनिया बैमोन आरो रुमा, बेयाव बेडमिन्टन दं। ओमफ्राय अडिट'रियामा नैबे प्रग्राम बायदिसिना जाग्रा। ओइलाय नै बेयाव फ्रेसार्स जादों नालाय, बेयाव दा प्रग्राम जागासिनो अडिट'रियामाव। ओमफ्राय नैबे क्लास रुम जोब, ओरै क्लास रुम जोब बैसिम गोलावसिमाव। दा नैबे अडिट'रियाम सिङाव हाबनायनि जेबो प्रग्राम गैथ'खाया ओरैनो। जों दा ओंखारफिनबाय नै, माने प्रग्रामा मोनायावसो। दा मोनायाव फैनाय जाबा फैनोसै खाथिखा। ओमफ्राय आंना टाउनाव मोननैसो खामानि दं, टेम्पार होनांगौ ओमफ्राय गारि सुनांगौ आरो। जोंनि क'क्राझार कलेजनाव माला जागोनथाय फ्रेसार्सआ। नोंथांमोना आं दाख्लै गुवाहाटि थांनाय ब्लगखौ नायदोंना नायाखैबा अननानै नायहैदो। जादों दां नैबाव ग्लास जोबनि। सिगां आं मबाइल टेम्पार लागायना लाग्रोनि, बेनिफ्राय सुहैनोसै गारि आंनि सना फिउचारखौ। दा बोखाबाय नै, फुराना टेम्पारखौ बोखारबाय। ओमफ्राय दा नैबेखौ लागायसिगोन आरो एसे दामिनिखौ लाहैखासै। माने बिदि टेम्पार गावनायखौ लाबाय थाबाथाय फन रायलायनायाव खोमायाव हाज्रिनाय बायदि जाजोबो। दा होखांबाय नै, फुरा गोदान नुबाय नै। माने स्क्रिनाव स्क्राच जायोना, ओंखायनो टेम्पारफोरखौबो होना लानांगौ जायो, मा समाव मा जायो। थ' आं दा गारि सुहैनोसै। गारि सुग्रायाबो बारा गोजानाव नङा, फ्लाइअभारनि खाथियावनो जायो। गोबावजों खनसे बिदि साबा मोजां मोनलायलायो। I'm just joking, आं साखायो एखमबा। गारि सुग्रायासो दंना गैयाथाय नैबेनोमोन। दंदां।
जाबायना गयारि कारवास आरो बियो ओमफ्राय ओरैजों थाबाय फ्लाइअभार बे फ्लाइअभारनि खाथियावनो फ्लाइअभारनि खोला जायो ओमफ्राय नैबेजोंबो रेस्टुरेन्ट दं आरो गयारि रेस्टुरेन्ट माने बे मोननैयानोखा मालिकआ सासेयानो बे मोननैनिया माने आं बिराद मोजां भिडिअ बानायनानै फैदोंमोन आरो बेयाव नैबेखौ आं दा देखायगासिनो ना नोंथांमोननो आं बेयाव माने गफोरखौ चेक खालामाखैमोन आं भिडिअसो बानायनानै फैगासिनोमोन ओमफ्राय आंना गफोरा बिदिनो एखमबा हें जाबाय थायो आंनाल' नङा बयनाबो जाखायो ओमफ्राय आंना दा नैबेयाव भइसआनो हाबासै आरो बिदिनो जाखायो एखमबा गफोराव प्रब्लेम होखायो बिदि जाबाथाय उनाव एडिटिंआव नुसिनबाथाय बिदि जाजाबा गोसोखौ बोरैबा मोनलायलायो आंथ' भिडिअखौनो होनो गोसो जाया एखमबा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गाइस मानो होनबा बिनिफ्राय जेबोखौ भिडिअखौ खालामखायासै आङो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आं बेबायदिनो साबसिननिफ्राय साबसिन भिडिअ बानायबाय थानो नाजागोन आरो नोंथांमोना अननानै आंनि चेनेलाव थाबैनो थुखे खालामना होदो बारा नांथारला थाबैनो खालामदो गाइस थाबैनो जल्दी